सोलोंथाइया जौगानांगौब्ला फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ मोननांगौब्ला फरायसानि गार्जेन, फोरोंगिरि, फरायसा आरो समाजनि जायफोर आफाद दं बिसोर साब्रै मानसिया जुदि मोजाङै सामलायलाङोब्ला सासे फरायसाया गुनगोनां सोलोंथाइखौ मोननो हायो। बर' हारिया जुदि जौगानांगौब्ला सोलोंथाइ बिथिङाव बर' हारिया जौगाग्रोथारनांगोन। बेफोरनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थांखि लादों। दासिमबो बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारा 45 जौखोन्दोल'। जौखोन्दोआव बर'फोरा 45 जौखोन्दोआल' लेखा रोंगौ। बर'फोरनि गेजेराव 55 जौखोन्दोआनो लेखा रोङा। बेफोर बाथ्राखौ क'क्राझार जिल्ला ब्राह्मणबिल दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय उपेन्द्र हायुङारि फरायसालिया बोसोरारि सप्ताजों लोब्बा लाखिनानै सानसेनि हाबाफारि सेथि जोथोनारि सान आरो बान्था राननाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां दिनेश ब्रह्मआ फोरमायबावनाय बायदिब्ला आसामनि सोलोंथाइ बिथिंनि हारा 90 जौखोन्दो। आसामनि सोलोंथाइ बिथिंनि हारा 90 जौखोन्दोब्ला बर'फोरा सोलोंथाइ बिथिङाव 45 जौखोन्दो गाहायाव दङ। बिनिखायनो बर' हारिखौ जौगाहोनोब्ला जों साफ्रोमबो सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनांगोन। खौरांगिरिफोरनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों मोनसे बाथ्राखौ जों अराय फोथायो जे सोलोंथाइया जौगानांगौब्ला आरो मोजां फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौब्ला बेवहाय जोंनि फरायसाल' टिचारल' जानाय नङा, जोंनि बेवहाय गार्जेन, जोंनि फोरोंगिरि आरो जोंनि फरायसा आरो जोंनि जायफोर समाजनि जायफोर संगठनफोर दङ, बे मोनब्रै साब्रै सुबुङा जुदि सामलायलायनानै मोजां जुदि जों सोलोंथाइखौ लांनो हायोब्ला आं सानो बर' बिजोंनि जि आथिखालनि थासारि बेखौ जोङो 20 बोसोर 30 बोसोरनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि नुदों, जों थांखि लादों आरो बे थांखियाव जों सहैनो हागोन होननानै जों सानो। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ जुदि जों जौगाहोनांगौब्ला सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनांगोन। मानोना आथिखालाव जों नुदों दासिमबो बर' हारियाव सोलोंथाइनि हारा अनलि 45, 45ल'। थारमाने 100आव जोङो 45 जनाल' लेखा रोङो, 55आनो जों लेखा रोङा। जों आसामनिखौ नायदों, आसामनि सोलोंथाइ हारा आथिखालाव 89.5, 90 आरोखि। दा 90ब्ला जोङो 45आवनो उनफिननानै दङ। ओंखायनो जोङो बर' हारिखौ जुदि जौगाहोनांगौब्ला जोंनाव मोनसेल' हाथियार दङ, बे हाथियारा जाबाय सोलोंथाइ। आरो आं बेखौ दा गोसोखांदों, आफ्रिकानि बारग' हादरगिरि नेलसन मेन्डेला बिथाङा मोनसे बाथ्रा बुंलांदों दे इडुकेसन इज द मोस्ट पावारफुल वेपन which we can use to change the world। माने बुहुमाव बयनिख्रुइ साबसिन हाथियारानो जाहैबाय सोलोंथाइ आरो जायनि गेजेरजों जोङो बुहुमखौ सोलायनो हायो। आरो बर' हारिखौबो जुदि सोलायहोनांगौब्ला जोंनाव मोनसेल' हाथियार दङ, बे हाथियारानो जाबाय सोलोंथाइ। आरो बिनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय जोङो 2 बोसोराव बर' हारिनि सोलोंथाइखौ बांहोनो थाखायनो, सोलोंथाइनि हारखौ बांहोनो थाखायनो जोङो 2021 मायथाइयाव जों मोनसे गोदान मावथांखि लादों आरो बे मावथांखियानो जाहैबाय मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि। आरो बेखौ लानानैनो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसाफोरनो जों खामानि मावलांगोन। आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि जायफोर फोरोंगिरिफोर दङ, जायफोर दिथागिरि दङ, सानसुमै दङ आरो जोंनि जायफोर माने गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर दङ, बिथांमोनखौ गासिबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखियाव हेफाजाब होनो खावलायबाय जों। मानोना फैबाय थानाय जोंनि जेनेरेसनखौ जों नायदों, आथिखालाव गोबां जोंनि जेनेरेसना लेखा फरायनो गारनानै ड्रप आउट जानानै बिथांमोना सोरबा ड्राग्सआव गोग्लैदों, सोरबा उन्दै बैसोआव हाबा जादों, सोरबा जौआव गफबनानै दङ। दा बेफोरबायदिखौ जों गैया खालामनोब्ला जों सोलोंथाइनि बिथिङाव जोङो दावगाब्लासो बैबायदि जिनिसनिफ्राय जोङो बारग'नो हागोन। बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा सोलोंथाइखौ बिथा खालामनानै जों खामानि मावदों। आरो आथिखालाव जों बर' बिजोंनि जिफोर जोंनि फरायसालिफोर दङ, जायफोरा सरकारि स्कुल, नाथाय गुदि फरायसालिखौ जों नायदों, सरकारि स्कुलनि गुदि फरायसालिफ्राबो सासेल' फोरोंगिरि दङ। नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनि 18 मार्चनिफ्राय जों मोनसे मिशन लादों। बे मिशनानो जाहैबाय आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ। आरो बेखौ लानानै जोङो जाय बर' बिजोंनि गुदि फरायसालि दङ, जेराव 30निबो बांसिन फरायसाफोर दङ, सासेल' फोरोंगिरि,
बेबायदि सासेल' फोरोंगिरि थानाय फरायसालियाव जोङो दुलाराय फरायसाफोरा जोंनिफ्रायनो बेसेन नाङै फोरोंथाय होनो थाखाय जोङो अल आसामाव 1000 सिंगल टिचार स्कुलाव जोङो फोरोंगिरि थिसननो थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो आथिखालाव जोङो जोंनि जिल्ला आफाद आनसलिक कमिटिफ्रा 360 अलरेडि जों फोरोंगिरि थिसनबाय आरो बै फोरोंगिरिफ्रा जेब्लासिम सरकारा बैफोर फरायसालियाव फोरोंगिरि थिसनहरा बै समसिम जोंनि फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होगोन। मानोना जों सानो गुदिया मोजां जायोब्लासो गेजेरा मोजां जागोन आरो गेजेरा मोजां जायोब्ला गोजौआ मोजां जागोन। बेनि थाखायनो बिथाखौनो थिग खालामनो थाखाय दुलाराय फरायसाफोरा जों मोजां जोङो खामानि मावबाय थादों आरो मोनसेल' खावलायबावगोन आङो आथिखालाव आसाम सरकारा मोनसे थांखि लादों जाय बर' बिजोंनि एलपि स्कुल गुदि फरायसालि बिमा राव फरायसालिनि गुदि फरायसालि जेराव फरायसाफोरा खम जालांदों बैफोर फरायसालिखौ बिथांमोना मार्च आप खालामनाय खोथा सिन्था खालामबाय थादों। थारमाने मोनसे गामि खाथियाव मोनसे गामिनि फरायसालि दंब्ला मोननैबो गामियाव जुदि फरायसालि अनजिमाया खमब्ला बै गामि मोननैनि फरायसालिखौ सरजाबनानै मोनसेल' फरायसालि खालामगोन आरोखि। दा जों नायदों जोंनि बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनायनि अनजिमाया खम जालांबाय थादों आरोखि। ओंखायनो आं बिमा बिफाफोरखौ खावलायगोन जे नोंथांमोननि गामिनि गुदि फरायसालिखौ फोथांना लाखिनांगौब्ला नोंथांमोना गावनि खुदियाखौ गामिनि गुदि फरायसालियाव फोरोंथारनांगोन। नङाब्ला आसाम सरकारा 2 बोसोरनि उनाव नोंथांमोननि गामिनि गुदि फरायसालियाव फरायसानि अनजिमाया खम जायोब्ला बे नोंथांमोननि गामिनि गुदि फरायसालिखौ बिथांमोना गुबुन फरायसालिजों मार्ज खालामनानै मोनसे सिन्थाधाराया बिथांमोना सोलिदों। नाथाय जों एबसु आरो बर' थुनलाइ आफादा 2 बोसोरनि थाखाय जोङो सरकारनि सिद्धान्तखौ जोङो बिथांमोनखौ होबथादों। बिथांमोना जोङो 2 बोसोर टाइम होदों। 2 बोसोरनि गेजेराव जों जुदि एनरलमेन्टखौ जों बांहोनो हायाब्ला बेफोर फरायसालिया थैगोन आरो खाखा आरो बर' बिजोङा थैलाङोब्ला बर' रावाबो थैलांगोन। बर' रावा थैलाङोब्ला बर' थुनलाइयाबो थैलांगोन। बर' थुनलाइया थैलाङोब्ला जोंनि हारिमुआव थैलांगोन आरो गासैबो थैलाङोब्ला जों जे बर' होननानै गावखौनो दुगायोना सानसे समाव बर'आबो जारिमिन जानानै थागोन आरो। ओंखायनो आं खनसेबाव गासै बिमा बिफा दिथागिरि नोंथांमोनखौ गावनि बर' बिजोङाव फरायनो थाखाय आं खावलायहरो। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।